खुलुमबाय। दा ओरैबायदि बाथ्रा मोनसे जाहैबाय, माने संबिधाना सरकारनो मोनसे मोनथाय होदों। दा बे मोनथायखौ होनना बुंनाय जायो डाइरेक्टिभ प्रिन्सिपल अफ दा स्टेट। माने जों मानसिफ्रा मोनसे फान्डामेन्टेल राइट दं। बयबो साफ्रोमबो मानसिफोरा मा दं? फान्डामेन्टेल राइट दं। दा बेनि गेजेरावनो सरकारनो संबिधाना मोनसे राइट होदों। दा बे राइटखौ होनना बुंनाय जायो Dpsp, डाइरेक्टिभ प्रिन्सिपल अफ स्टेट पलिसि। दा बे डाइरेक्टिभ प्रिन्सिपल अफ स्टेट पलिसियावनो ओरैबायदि लिरनाय दं बाथ्राया, दे इन्डियायाव, जोंनि भारतआव जायखिजाया बेसेबां हा दं, गासैबो हाखौ सोरनिबा गोबांसिन हा दं, सोरनावबा खमसिन हा दं। सोरनावबा गोबां धोन दं, सोरनावबा खम दं, सोरनावबा गैया। दा बेफोरखौ फोजोबस्रांनो हानायनि मोनसे मोनथाय होदों। माने जायफोरनाव बुरजा हा दं बेफोरखौ मा खालामनो हायो? सरकारा रानजोबना होनो हायो। माने आरो जिखिना धोन सम्पति दं, हा हु दं, गासैबो सरकारनि जोब। सरकारा गोसोब्ला मा खालामनो हायो? बेखौ गासैनोबो समान समान रानना होनाय जायो। बेखौनो होनना बुङो जोङो डाइरेक्टिभ प्रिन्सिपल अफ दा स्टेट पलिसि होनना बुंनाय जायो। दा बेयावनो गोलैयो जोंना बे डाइरेक्टिभ प्रिन्सिपल अफ स्टेट पलिसिखौ, फान्डामेन्टेल राइट। माने बेखौ फालियाब्लाबो जायखिजाया सरकारखौ नोङो चेलेन्ज खालामनो हाया, बा नों बेखौ मानो मावाखै होननानै आपिल खालामनो हाया। बे सुबुं समाजनि मोजां जौगानायनि थाखाय जायखिजाया खामानिखौ बिथांमोना मावनो हायो। दा सोर सरकारा फैनानै बेबायदि डेन्जार मोनसे स्टेपखौ लागोन बा एमेन्डमेन्ट खालामनांगोन? दा बेबायदि बाथ्रा। दा बेनि सिगाङावनो मोनसे फैलायबाय, नैबे UCCआ फैदों। बा UCCआ जाहैबाय इउनिफर्म सिभिल कड। दा इउनिफर्म सिभिल कडखौबो मावोब्ला, सरकारखौ मावोब्लाबो जेबो खालामनो हाया। दा नोंथांमोना मिथिबाय।